फिन खनसे गासिबो रायजो राजा आरो आंनि चेनेल मोजां मोनग्रा नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों खुलुमबाय आरो चेनेलाव बरायबाय। दा दिनैहाय UPPL बिथांमोननि फारसे फंनैसो रायलायगोन। UPPL मा होननांगोन बिथांमोनखौ उल्थांलाय फाल्थांलाय माने ललिपप पार्टी आरो लोगोफोर माने बिथांमोननि फुल फर्मा उल्थांलाय फाल्थांलाय माने ललिपप पार्टी नङा होमबा। बे पार्टीया नैबे जोंनि BTC आव जेसेबां दिनसिम बिथांमोना पावारफुल हिसाबै थागोन खुनु NDP बिदा फंबायफ्रा उदां अख्राङाव फैनानै उदाङै बै दाउसिन दाउलाफोर बिरनायफोर बायदि माब्लाबाबो बिरनो दा लुबैयो आरो बे गेरेन्थि रायजोफोर। दा बिनि सिगां मोनसे भिडिअ नायनानै लाग्रो गुसुंनो। केसखौ 1 बोसोरनि गेजेराव उथायजोबदोंमोन आरो आं गावनि जे रल लादोंमोन आरो। जोङो साननै सिगाङाव आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिथां बिस्वजित दैमारिया बे एक्स NDP रिलेटेड माखासे केसफोरखौ गेजेराव हाबसननानै जोंनि एक्स NDP फोरनि माखासे माने बिबानगिरिफोरखौ लानानै बेयाव गावनि राजनिति सार्थनि थाखाय बे बाथ्रा बुंदों होननानै जों बेखौ मिथिनानै मोनदों। दा लोगोफोर भिडिअआ माबायदिमोन एसेब्लाबो बुजिबाय नङा होमब्ला। दा दिनैनि समाव जाय बिथांमोना प्रेस मिटनि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंदों नङा होमब्ला बिस्वजित दैमारिनि फारसे, बै बिथांमोनखौ दिनैनि दिनाव जोङो सिन्था खालामनानै नायोब्ला बिथांमोना जाहैबाय UPPL नि बेनार सिङाव जोनोम मोननाय मोनसे पलिटिकेल हानजा आरो। दा जोङो बेखौ मानो बुंदों, जाय बिथांमोना दिनै प्रेस मिट खालामदों बै बिथांमोना दिनै UPPL नि मानसि गोजा। बिथाङा बै समाव इलेक्सनबो दारायखांबाय होननाय खोनादों आरो खिन्थु आं नुवाखै। दा दिनै बिथांमोना बिस्वजित दैमारि बिथांखौ मानो सोंखारिखो, बिथाङाथ' NDP बिदा फंबायफोरखौ उदां अख्राङाव लाबोनायनिसो खामानि मावदोंमोन नङा होमब्ला। दिनै नोंथांमोना मानो खर' गावखो? दिनै नोंथांमोननि बायदिबा सोरबा NDP बिदा फंबायफ्रा जेलखानायावनो थाबाय थानांगौ, सारा जिबन मानि बेयावनो बिथांमोना जिउ जोबजासे थानांगौ। NDP न'खरनि बिथांमोनहा दुखु खस्थ'जोंनो सारा जिबन मानि सहायलांनांगौ। NDP बिदा फंबायफ्रा उदां अख्राङाव फैनानै जोंनि रायजो राजाफोरजों खौसे रायजो जानायनि बिस्रा माने सिमां सुजुनाङा बिथांमोननि बायदिब्ला आरो। दा बिथांमोननि गोसोआव जेबायदि साननाय बेफोरबायदि गोबां बाथ्राखौ नुहुरो आरो रन्जन दैमारि सार नङा होमबा, बिथाङा दिनै बिटिआर सान्थि सुक्ति जानायनि गेजेरावबो दिनै मानो सिगनेटरि हिसाबै बिथाङा मानो उदां अख्राङाव फैनो हायाखै। आरो बिटिआर एग्रिमेन्टआ जुदि थार एग्रिमेन्ट मोनब्ला दिनै बै एग्रिमेन्टनि गेजेरजों NDP बिदा फंबायफोरनि केसा मानो सुस्रांजायाखै, NDPफ्रा मानो दिनैसिम उदां अख्राङाव फैनो हायाखै। दा बेसो दुखुनांथाव बाथ्राया। लासिंसिं आं दिनै बेखायनो बुंदों जेसेबां दिनसिम प्रमद बर' बिथांनि UPPL सरकारा जोंनि BTC आव थागोन खुनु NDP बिदा फंबायफोरनि केसा सुस्रांजानाय नङा। आरो माब्लाबाबो जाय बिथांमोना दिनै उदां अख्राङाव फैनानै हारिनि थाखाय खामानि मावनांसिगौमोन, दिनै बै बिथांमोनाबो माब्लाबाबो हारिनि खामानि मावनो थाखाय बे उदां अख्राङाव फैनो हानाय नङा बायदि आं सानो लोगोफोर। दा लाजिनांगौ दिनैनि दिनाव बिथांमोनहा। दिनै प्रमद बर' बिथांनि UPPL सरकार, दिनै प्रमद बन्धु बिथाङा जुदि बैफोर खामानिखौ मावनो हायाब्ला सोरबा सासे गुबुना मावनांगोन नङा होमब्ला। दिनै नोंथांमोनहा जुदि बै बिथांमोननि फारसे मोजां साननाय गैयाबा सोरबा सासेयाथ' मोजां साननांगोन ना नङा होमब्ला। दिनै बै बिथांमोनहा बर'नि थै दं हिसाबै जों बर' हारिनि मोजांखौ लुबैनांगोन। नाथाय दिनै नोंथांमोनहा बिनि उल्थायै मा नुदों, बिथांमोनखौ उल्थायै बै जायगायावनो सोनानै दोननाय सिमांखौसो नुदों। दिनैनि समाव प्रमद बर'नि जेनाखि सरकारा मावनो हायाखै बे खामानिखौ मावनांगोन। सोरबा बिस्वजित दैमारि बिथाङानो जा,
सोरबा NDFB बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोनानो जा मावनांगोन जिहेतु बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनांगोन बेस्राबो मोनसे बिराद गिदिर सिमां दं गाव गावनि सिमांखौ बयबो मोगथाङाव जाफुंनो नाजानाय थायो नाथाय दिनै नोंथांमोन बायदिया मा खालामखो बिटिआर सान्थि सुक्ति लाबोबायनि गिलु फालु गोजौ गिदिर प्रमद बन्दुनि डायलग दिनै एफा गिदिर जुदि सुक्ति मोनबायबा दिनै मानो जेल खानायावनो हाराव राननानै थाखो साननो गोनां नङा होमबा दिनै आं बेखौनो बुंगोन जाय बिथांमोना दिनैनि दिनाव प्रेस मिट खालामनानै सोरबा बिश्वजित दैमारी बिथांखौ सोंखारिनायनि सिगां बिथांमोना गाव गावनि मावनायखौ सिन्था खालामग्रो दिनै NDFB बिदा फंबायफोरनि थाखाय मोजांनि थाखाय जाय फाराफारि जाय जेखियानो मावा मानो मावथों बिथांमोना दिनै उदां अख्राङावल' फैनांगौ जिहेतु बिथांमोना जोंनि हारिनि जोंनि जातिनि थाखायनो गाव गावनि जिउखौ बावसोमनो हाग्रा हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनो हाग्रा बिर जोहोलाव दिनै बिथांमोना हारिनि थाखायनोथ' दिनै बै जेलखानायाव थानांदों मानि थाखाय जोबथेसालियाव थानांदों जोंनि हारिनि थाखाय नोंनि आंनि सोरबा प्रमद बन्दु सोरबा UPPL सोरबा जोंनि बर' जातिनि थाखाय बेफोरनि थाखायनोथ' दिनै बै जेलखानायाव थानो गोनां जादों एन्जरफोर गुदुङाव हाबनानै थानाय बायदि बेसेबां दुखुनांथाव नाथाय बै समावबो दिनै नोंथांमोना अननो रोङाखसै ना अननायनि सम गैला दिनै बिथांमोना दि बै जायगानिफ्राय फैनानै गाव गावनि बिसि फिसाजों ग्रें ग्रें रुजु रुमु रायजो जाफैनांसिगौ बेखौबो नोंथांमोना साननो रोङाखसै ना दिनै नोंथांमोनहा बै बिथांमोना जेलनिफ्राय फैबा नोंथांमोना गियो नामा सोरबा रन्जन दैमारी सार बिथाङा जुदि जेलनिफ्राय उदां जायोब्ला सोरबा प्रमद बर' बिथांखौ जागोन नामा दा दिनैनि दिनाव बिदिसो नुयो लोगोफोरा रायजोफोर नङा होमब्ला दा साननो थाङोबा बिराद गियो रायजोफोर UPPL सरकारा सोरबा NDFB बिदा फंबायफोरखौ जेलनिफ्राय बख'नाय आरो बै रन्जन दैमारी बिथाङा जुदि जेलनिफ्राय जुदि उदां अख्राङाव फैयोब्ला मा जागोन बेफोरखौ सिन्था खालामनानै बिराद गियो बेफोरबायदिसो नुहुरबाय आङो दा जिखुनु हक दिनै बिटिआर सरकारा जुदि मावनो हायाब्ला सोरबा सासे मोजां खामानि मावनायाव हेंथा जानानै जेबो लाब गैया हायोबा नोंथांमोनहाबो माव नोंथांमोनहाबो क्रेडिट ला नाथाय दिनैनि समाव मा नुयो गुबुना मावो बिथांमोना गावसोरनि क्रेडिट लानो सानो नङा होमब्ला दिनै नोंथांमोना बै समाव महिलारी सारनि जेनाखि मावनायफोरखौ लानानै दिनै क्रेडिट लायो दिनैबो नोंथांमोननि नैबे दला माब्लाबाबो लाजिनो रोङा आरो बे दला मानि गावसोरनो बिथांमोना जाबाबो जायाबाबो मानि अमा उरनायाव सैमा हालेवनाय होननाय बिदि माने क्रेडिट लानो लुबैयो आरो मा जिहेतु दिनै बिथांमोना नैबे प्रेस मिटखौ खालामनो गोनां जादों बेफोर जेबो नङा रायजोफोर बेफोरो जाहैबाय माने क्रेडिट लानायनि बाथ्रासो बेयाव जेबो गैया दिनै बिथांमोना रायजोनि थाखाय मोजां मावदोंमोनब्ला दिनै जोंनि हारिनि जातिनि थाखाय मोजां मावदोंमोनब्ला दिनै BTCनि मोजां मावदोंमोनब्ला दिनै साफ्रोमबो बर' रायजोआ बाख्नायगौमोन दिनै बै समाव हाग्रामा महिलारिया 15-16-17 बोसोराव जेसेबां मावदों रायजोफ्रा नुदों आरो रायजोफ्रा दिनैसिम बाख्नायदों आरो मोजां खामानि मावदों होननानै दिनै फस्थायदों प्रमद बर'नि गिलु फालु गिदिर गिदिर परिबर्तननि नाम लानायाव रायजोफ्राबो गोजावलाबायनानै दिनै सरकाराव लाबोदोंमोन लगाय मोनदेर नाथाय दिनैनि समाव जाय बिथांमोना प्रमद बन्दु बिथांनो बहर होदों बै बिथांमोना दिनै खाफाल हमनो गोनां जादों रायजोफोर सिदा खोथा दिनै फस्थायदों दिनै फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोंनि बर' रायजो गरिब गुन्द्राफ्रा मावनानै जानायाव दिनै जेनिफ्रायबो माने लोरबां जानो गोनां जादों दाउ अमा मोसौ फि बेयावबो गुबुन रोखोमनि टेक्स दङ दिनैनि दिनाव औवा बागान खालाम बेनिफ्रायबो गिलु फालु टेक्स दं दिनै बिटिआर सरकारा जोंनि बर' हारिनि गेजेराव मा मोजां खामानि मावखो बेखौसो सिन्था खालामनांगोन रायजोफोर दिनै बिथांमोना बै समाव बिराद गिदिर गिदिर सिमां होदोंमोन बै सिमाङा दिनै गासिबो फैमाल बिथांमोननि जे सिमां मानि मा होननांगोन बै मोसौ बान्दिनाव गाइखेर ओंखारो सेरनानै लायथां दा सेरनानै लायनोसै गुबुनफ्रा मोनथिया हसिया दा जेलानाखि गाइखेर सेरहाङो बाल्थिंबा बोजों मानसिबा बोजों माने जोनानै फोरलां फोथां जानायनि
सिमांसो होयो प्रमद बन्धु बिथांनि सिमाङा रायजोफोर बेनो जाहैबाय UPPL नि गिदिर गिदिर सिमां आरो मा दा बिदिनो लोगोफोर फाग्ला फाग्ला बबे दुनियाव मोसौ बान्दिना गाइखेर सेरजाफेरनांगौ जाखो दा बिदिनो बिराद गिदिर गिदिर सिमां होयो जोंनि रायजो रायजाफोरनो नङा होमब्ला आरो दिनैहाय जुदि बिथांमोना जुदि साख्रि होनांगौबा सारा BTC आनो साख्रि जाजोबसिगौ नङा होमबा नाथाय दिनै खिफुद दा सासेनोबो साख्रि होनो हाया आरो जोंनि BTC नि डेभेलपनि थाखाय बिथांमोना जेबोखौनो मावनो हाया अब्ला बिथांमोना फैगोन समाव बबे सिमांखौ लानानै सरखार बानायनायनि गोदै सिमां नुबावगोन नङा होमबा रायजोफोर दा बिराद साननो गोनां आरो जोबनायाव आङो बेखौनो बुंबाय आसाम आयेन आफादनि बिस्वजित दैमारि बिथांखौबो आं बेखौनो बुंबाय जाहाथे नोंथाङा नोंथांनि मावनो गोनां खामानिखौ मावबाय था बेनिफ्राय साबसिन आरो बिनिफ्राय बाख्नायथावसिन जेबो खामानि गैया सोरबाया जेसेबांखि सोङा मानो जेसेबांखि बखिया मानो बैफोरखौ खोमा होआलाबानो नोंथांमोननि गोथों लामाजों नोंथाङा जे NDB बिदा फंबायफोरखौ जेलनिफ्राय बरननो हाबा मावदों बै हाबाखौ मावबाय था अब्लानो नोंथांनि साननायाबो मोगथाङाव जाफुंगोन आं सानो आरो